हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो लोगोफोरनि जों दायो थांनो ओंखारदों सयनासि मन्दिरावहाय बेसेबा गोबावनिफ्रायनो थांनो होननानै थांनोनो मोनाखैमोन ओंखायनो नै दिनैहाय थांनोसै ओमफ्राय दाखालिबो गणेश फुजायावबो थांनो मोनासै नालाय ओंखायनो जोंनि दिनै थांनो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्रायो नायलांबाय थादो मा होनो बेवहाय गोबाङानो फैयो आरोना गावबा गावनि थांखि सिमांफोरा जाफुंहोनायलाय आंहाबो मोनसे गिदिर सिमां दं आरोना बे सिमांखौ जाफुंगोन साननानै दायो आङो थांनो ओंखारदों ओमफ्रायो देनां आंनि सिमाङा जाफुङोबाथाय आङो खोन्थाखागोन लोगोफोर मोनसे गिदिर थांखि दं आरोना ओंखायनो दायो थांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन अब्लानो मोनथिगोन आंनि थांखिया मा लोगोफोर 그거 먹으려고 그냥 이래 이놈 작은 문체는 만티시 든 문제가 왜 바빠 컴스터 다 작은 더 봐. 응? मोनफैबाय लोगोफोरनि जोङो सयनासियाव ओमफ्राय आंना दिनैसो फार्स्ट टाइमल' सिगांनिफ्रायनो फैनो नागिरबाय थायोमोन ओमफ्राय फैनो मोना ओमफ्राय देग्लाय फैबाय आङो बिब'जों था सिगाङाव मासे साफा न' लुखौनो दे ओमफ्राय लोगोफोरनि जों दायो मन्दिर सिङाव हाबफैबाय ओमफ्राय जोङो शिब बाबानियावहाय जों गावबागाव जा थांखि लानानै फैदों बे थांखिखौनो जाफुंहोनो थाखाय शिब बाबानियाव दिनैहाय बोर बिनानै थांनोसै नायनोसै जोंखौ बाबाया अनगोन ना अना जेब्ला जोंनि थांखिया जाफुंगोन अब्लानो जों साननानै लागोन शिब बाबाया जोंखौ अनहरबाय नायफिनहरबाय होननानै लोगोफोर ओमफ्राय नै दा जोङो सिङाव हाबनानै लानोसै आंबो फैफेराखै माबायदि जि गोनो गोथो जादों माने ओमफ्राय दायो आब'आ मालाय खननै खनथामसो फैखांबाय नालाय ओमफ्राय बेनो दायो आंखौ फोरोंनानै होगोन ओमफ्राय खोन्थाबोबाय दंखायोमोनानो बेयाव बिदि जायो बेयाव बिदि जायो होननानै ओमफ्राय दायो आङो बेजोंनो थांफाबाय थानोसै आब'आ जेराव जि खालामो आं बेवहायनो खालामलांबाय थानोसै ओमफ्राय आङो आंनि गावबा गावनि थांखिनि थाखाय आं बोर बिनानै लानोसै ओमफ्रायो नानिखौ आं लाबोनाय जायासै लोगोफोर मानो होनोबा स्कुटिजोंसो फैदों नालाय सानै गथ' खस्थ' जायो एसे गोजान जायो जोंनि न'निफ्राय ओंखायनो लाबोआसै सान्दुंआबो ओरैबायदि गोसा नालाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोर ससे भिडिअ लानानै होलांबाय थानोसै
प्रसाद जानोसैलाय लोगोफोरनि प्रसाद राननानै ओमफ्राय जों दा नेगासिनो जोब्बाय खुलुमनाया मन्दिर सिङावबो दङ खावसे थैदो मा थैदोल' थैदोसै नोंहालाय নিৰ্ভৰভাৱে জনাই থোৱা হৈছে লগতে জনাই থব বিচৰা হৈছে যিকোনো পেলনীয়া বস্তুসমূহ সজাই হেপা পাঁচটা পাইমাত্ৰখন এইখিনিতে আমি জনাব বিচাৰিছোঁ যিসকলে ভগৱান সন্ন্যাসী বপ্ৰভুৰ উদ্দেশ্যে নৈবেদ্য আনিছিল তেওঁসকলক लाबोलायबायसिनो जाखांनानै आरोबाव थौ खोना लाजोब्बाय थांसै अ नै मालाय मायबा फानदोयो फैसायानो बेसेबा खमथार जोंना लांनो हागौमोनहाय माबा मोनसे मा लांदोंमोन नोंलाय माबायदि माला फै माबा फै नै आं बेसे स्रां स्रां हमदो दा थांनो गोनांखौ नों आंखौ हाबाहाय मा मावो आंहा होमबालाय थांबाय थानोसै जों लोगोफोरनि बेसेबा सान्दुं गोसा ओरैबायदि बेलासिनि सान्दुं जाखासिगोन ना दा ओरैबायदि गोसायो इसोर खामथारनोसै ओरैबाबो गोसोमखा गोसोम जानायखौ गियाखै फार्स्ट गरम जायोना बेसेबा ओंखायसो गिदों गथ' लाना स्कुटियाव माने बाबाव ओइनो गोदैया मखे बेबायदि फाय गाखो खिथ'हाय